सिनायजाखांलाय नोंसोरनि Battle Royale, bertempur dengan gaya. आंना टावार मोनासैलै बबेयाव थाङा फैखो नोङो न' सिङाव मैना थैसिगोन नङाबा मा बुंलाय इमो लाफा आंनो इमो रिप्लाय मैना रिप्लाय रिप्लाय टावार गैला आंना नोम्फा खर'नि मालाबा सासेयाव फैनो टावार गैला आंना गावदो नेट गैलालै मैना गावलाय सेसखालै बिमाबो ग्लबेलानो 7 दंमोन आंना नेटानो थांना होदों बासायनो हायोबा बासायलाय फैसा दंमोन आंनाव गाव हास्लाबनाय नंलादां नोङो आंना टावार गैला नोंनासो गैलाब्रा टावारालाय सेस दाना देन्जार गावदोंमोन आं टावारानो जोबनानै होदों थांनानै होदों नै दसेनो सयजन